खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव आसामनि सानजा फारसे थानाय जिल्लाफोराव गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। जनायाव थासारिया जोबोर गाज्रि। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि ASDMA नि रिपर्ट बायदिब्ला आसामाव दैबानाजों जिउ गोमानायनि अनजिमाया दासिमाव 34 जाबाय। थांनाय सुनिबार हराव गगामुख उखामाथि पथाराव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव गिख्रंथाव दैबाना जानायाव 9 दाननि हिनजावसा गथ' जयश्री नार्जारिया दैयाव गबलांदों आरो बिनि बडिखौ रबिबार फुंबिलियावसो नागिरना मोन्दों होनना खौरां मोन्दों। गोबां अखा हानायनि जाउनाव सियां दैमाया गिख्रंथावै देरनायाव जनाइनि 2 नं कामान सेलेक गामिनि 18 बोसोर बैसोनि जुएल पेगु मुंनि लाइमोना दैयाव गबनानै जिउ गोमादों होनना खौरां मोन्दों आरो बिनि देहाखौबो रबिबार फुङावसो नागिरना मोन्दों होनना खौरां मोन्दों। काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ हाग्रा ओनसोला 30% हाग्रा बाहागोआनो दै लोमजोबदों, जेराव गं 26 फरेस्ट केम्पफोरा गिख्रंथावै दैबानाजों लोमफबनानै दं होनना खौरां मोन्दों। ASDMA नि रिपर्ट बायदिब्ला गासै 671 गामिफोरनि 2,62,182 सुबुंफोरा सैनांदों। आसामाव नैथि खेब दैबानानि दोहौजों दासिमाव दैबानाजों गाज्रि गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरा ASDMA नि रिपर्ट बायदिब्ला कामरुप, करीमगंज, तिनिसुकिया, गलाघाट, धेमाजि, माजुलि, काछार, लखीमपुर, डिब्रुगड़, शिबसागर, कक्राझार आरो जरहाट। धेमाजि, काछार, तिनिसुकिया जिल्लाफोरा गिख्रंथावसिन दैबानाजों गाज्रि गोहोम गोग्लैनाय जिल्ला होनना ASDMA आ बुंदों। मख'नो गोनांदि धेमाजि आरो जनायाव 163 गामिफोरनि 69,252 सुबुंफोरा गिख्रंथाव दैबानाजों सैनांदों होनना खौरां मोन्दों। काछाराव 43 गामिफोरनि 61,895 सुबुंफोरा सैनांदों। तिनिसुकियायाव 64 गामिफोरनि 45,281 सुबुंफोरा सैनांदों। माजुलियाव 53 गामिफोरनि 34,966 सुबुंफोरा सैनांदों। कामरुपआव 12 गामिफोरनि 2,484 सुबुंफोरा सैनांदों होनना ASDMA आ फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव आसामाव दैबानाजों दासिमाव 6,546.44 हेक्टर आबाद फोथारा लोमफबना दं होनना मोनथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि नागापुर गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। 1.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'आ दैयाव गबनानै जिउ गोमानाय खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि नागापुर गामिनि 1.5 बोसोरनि उन्दै गथ'आ न'निफ्राय गुबुन मोनसे न'खराव गेलेनो थांदोंमोन। फैफिननाय समाव गामिनिनो मोनसे दंग'खौ बारबोनायाव हाजोनिफ्राय गोबां गोख्रैथिजों बोहैबोनाय दंग'नि दैया गोबां अखा हानायनि जाउनाव देरदोंमोन। गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला उन्दै गथ'जों लोगोसे माखासे गथ'फोराबो गेलेयै फैफादोंमोन आरो मबाइल नायै फैनायाव उन्दै गथ'आ दालां सानिफ्राय गलांखोना दैयाव ओंखारनायाव गबलांखो बेखौ नुस्लाबाखै। उनाव दैयाव गबलांनायनि सन्देहजों दै बोहैलांनाय आफांनिफ्राय नागिरनानै गथ'नि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना फोरमायदों। जिउ गोमानाय गथ'नि बिफाया जोंसार बसुमतारी होनना मिथिनाय जादों। थांनायनि 15 जुनाव कक्राझाराव 34 लाख LIC नि रांखौ सेख'ना लाना खारनाय सिखावफोरखौ 4खौ हमनो हाबाय होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि कक्राझार एक्सिस बेंकनि साखाथियाव थानाय LIC ब्रान्सनिफ्राय 34 लाख रांनि बेगखौ आखाइनिफ्रायनो सानै बाइकजों फैनानै सेख'ना लांनाय जाथायखौ CCTV फुटेजआव केपचार जानाय सावगारिखौ गोथौयै नायबिजिरनायनि उनाव दायनिगिरि 4खौ हमनो हाबाय होनना खौरां मोन्दों। DGP GP सिंहआ टुइटनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायाव सोमोन्दो थानाय मेनेजार आरो रां लाबोनाय गारिनि ड्राइभारजों लोगोसे 2खौ हमनो हादों। कक्राझारनि SP पृथ्वीराज राजखावाया खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायखौ प्रि-प्लान खालामनानै गासै 34 लाख रांखौ लुटिनो नाजादोंमोन, नाथाय SP पृथ्वीराज राजखावानि दैदेननायाव गोख्रों इनभेस्टिगेशन खालामनायनि गेजेरजों जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ सोराङाव लाबोनो हादों।
हमनो हानाय साब्रैनिफ्राय दासिमाव 21.5 लाख रांखौ बोखांनो हादों होनना खौरां मोन्दों। बे जाथायाव सोमोन्दो थानाय माखासे दायनिगिरिफोरखौ हमनो गोनां दंबावो होनना फोरमायदों आरो बिसोरखौ गोख्रों इनभेस्टिगेशन खालामनानै एरेस्ट खालामगोन होनना बुंदों एसपि पृथ्वीराज राजखावाया। दुधनेयाव सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो हिरण्मय खाख्लारिखौ खारसि-बिरसि बुथारनाय दायनिगिरि धन आली तालुकदारनि न'खौ बुलडोजार लागायनानै सिफायना होनायखौ नुनो मोन्दों। बिनि अनगायैबो दुधनैनि सिङाव ताङाबारि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो सरकारि हायाव दखल खालामनानै थानाय माखासे नखरफोरखौ दुधनै सार्केलनिफ्राय वार्निं होबोबाय थानायबो जादोंमोन होनना मोनथिनो मोन्दों। नाथाय ताङाबारियाव आयेन बेरेखायै सरकारि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरा सरकारनि वार्निं होनायनि सायाव गुरुत्व होआखैमोन। मोजां न' बां लुनानै थानाय न'फोरखौ बुलडोजार लागायनानै सिलिंखार खालामना होनाय जायो। मख'नो गोनांदि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनाय आरो सानै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै एबसुआ गोख्रोङै धरना होनायावबो सरकारा गुरुत्व लायाखैमोन। जाउनाव गोख्रोंसिन धरना होनानै आसाम सरकारनिसिम गोख्रों आवाज दैखांनायनि उनाव थांनाय साननैनि सिगां मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया रुंसारि हिरण्मय खाख्लारिनि न'खराव थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिनि सानसेनि उनावनो आसाम सरकारनि गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोन्दों। गावखौनो हिन्दु सिनायथि होनानै बर' सिख्लाखौ मोजां मोन्दोंमोन नाइस आली मुंनि मुस्लिम सेंग्राया। दिकेजुलियाव मोनसे पार्कआव नाइस आली आरो बर' सिख्लाजों बेरायनायखौ नुनानै हिन्दु धोरोमनि माखासे सोद्रोमाफोरा नोजोर होदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बजरं दलनि सोद्रोमाफोरा बिसोरनि सायाव नोजोर होनानै सानैखौबो हमनाय जादोंमोन। हिन्जावसाखौ सोंनायाव हिन्जावसाया फोरमायना लानाय बायदिब्ला जाय सेंग्राजों मोजां मोननायाव गोग्लैदों बै सेंग्राखौ मुस्लिम होनना मिथियामोन। नाथाय सेंग्राया गावखौनो हिन्दु बुंना लादोंमोन आरो बर' सिख्लाखौ मोजां मोन्दोंमोन। बजरं दलनि माखासे सोद्रोमाफोरा सेंग्राया मुस्लिम होनना मिथिखागौमोन। जाउनाव बिसोर सानैनि सायाव नोजोर गोग्लैदोंमोन आरो पार्कआव सानैखौबो हमनाय जायो आरो बर' हिन्जावसा आरो मुस्लिम सेंग्रा सानैखौबो हमनानै पुलिसनो गथायना होनाय जायो होनना खौरां मोन्दों। তাতে পুলিচ প্ৰশাসন গৈ উপস্থিত হ'ল আৰু ল'ৰাজনক আৰু ছোৱালীজনীক থানালৈ লৈ আহিলে। আৰু এনেকুৱা সঘনাই কিছুমান ঘটনা সংঘটিত হ'ব ধৰিছে। আমি আগতেও পাইছোঁ পাৰ্কতে হওক বা ক'ৰবাত হওক। আৰু এই ঘটনাসমূহক লৈ পেলাই ৰাইজ যথেষ্টখিনি ৰাইজে বহুত সচেতন হৈ আছে এই সময়ত। আৰু আমি সমাজখনক বান্ধিবৰ বাবে সকলো একগোট হৈছোঁ। সকলো দল সংগঠন ইয়াত আপুনি জানিব যে ইয়াত এপছুৰ পৰা লৈ পেলাই সকলো দল সংগঠন আচাৰো নেতৃবৰ্গ আছে। সকলোখিনি মিলি পেলাই আমি ভাবিছোঁ যে এইসমূহ বস্তু সমাজৰ পৰা নিৰ্মূল হ'ব লাগে। পুলিচ প্ৰশাসন যথেষ্ট কঠোৰ হ'ব লাগে আৰু এখন কঠোৰ আইন লাগে এইসমূহ বস্তু বিৰোধ কৰিবৰ বাবে। যিহেতু আমি জানো এই সমগ্ৰ ঘটনাৰ আঁৰত আমি দৃঢ় বিশ্বাসী লাভ জিহাদ যোনটো আমি কওঁ এই লাভ জিহাদৰ চক্ৰটো জড়িত হৈ আছে। আৰু আজিও আমি ঢেকীয়াজুলি চহৰত আজিও ৰাতিপুৱা টিউলিপ বাগানৰ এটা কেছ আমি গম পালোঁ য'ত এগৰাকী যুৱতীক নিৰ্যাতিত কৰা হৈছিলে আৰু তেওঁলোকে 6 দিন পিছত আহি পেলাই আজি থানাত এজাহাৰ দাখিল কৰিছে। পলাশ পথাৰত এটা কাণ্ড হৈ গ'ল। ঠেলামাৰা থানাৰ অন্তৰ্গত ধীৰাই মাজুলীত এটা তেওঁলোকে কিছুমান কথাও কৈ পেলাই চাগে প্ৰলোভন দিছিল নেকি টকা পইচাৰ। তো তাতে আমাৰ বজৰং দলৰ আৰু কিছু আমাৰ যুৱক আছিলে ৰাইজৰ। তেওঁলোকে আমাৰ ঢেকীয়াজুলিটো শ্বহীদ পাৰ্ক তাতে তেওঁলোকে আছিলে। তাত ধৰিব পাৰিছে। তো কি কাৰণত ছোৱালীজনীক তেনেকৈ পুচলাই মেলি আনিছিল সেইটো আমি সদ্যহতে এতিয়া বৰ্তমানলৈকে আমি জানিব পৰা নাই। তো পৰৱৰ্তী সময়ত আমি ছোৱালীটোৰ পৰা ষ্টেটমেণ্টটো যদি ল'ব পাৰোঁ তেতিয়া আমি যদি ছোৱালীজনীক বেলেগ ধৰণে কথা কৈ পেলাই যদি তেওঁ ফাচাব বিচাৰিছিলে লাভ জেহাদ যদি তেনেকুৱা ধৰণৰ কিছু কৰিব বিচাৰিছে তো নিশ্চয় কেছ হোৱাটো আমি বিচাৰিম। এজন সংগঠন তৰফৰ পৰা আমি এতিয়া জানিব পাৰিছোঁ মুছলিম বুলি। কিন্তু নাম চাম নাজানো আমি। নাইচ আলী বুলি নাইচ আলী বুলি এতিয়া গম পাইছোঁ মই। ছোৱালীটোৰ মই আগতে অলপ সুধিছিলোঁ কিন্তু তাই কৈছে কি মই লগৰীয়া হিচাপে চিনি পাওঁ কিন্তু কি ধৰ্মাৱলম্বী মানুহ এইটো সদ্যহতে নাজানো বুলি কৈছিলে। মানে তেনেকুৱা হ'ব পাৰে। হয় কি কয় নাই নাজানে হয়। দুজনেই আছিলে। তো ৰাইজে আৰু আমাৰ যিখিনি যুৱক আছিল বজৰং দলৰ আমাৰ সংগঠনৰ আৰু ৰাইজৰ তেওঁলোকে সিহঁতক ধৰি আনিছে মানে সেইটো।